जोङो बङाइगावनि नर्थ सालमारा साब डिभिजननि आन्डाराव खंखरपुर होननाय बे गामियाव जोङो जग्रबसेल' बर' हारि गामि दङ। बेवहाय नलदबा आरो सावपारा होननाय बे गामि दरनै दङ। जोङो बेवहाय बारा बर'फोर गैया। थेवब्लाबो जोङो गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो सिगाङावबो बेबायदि बैसागो फोरबोखौ खुंदोंमोन। नाथाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बे बैसागो फोरबोखौ खुंनाय जादोंमोन। देग्लायनिफ्राय जोङो जोंनि बे नलदबा आरो सावपारा बे गामि दरनैनिजों लोगो नांनानै जोंनि बे उदांस्रि क्लाबाव जोङो फार्स्ट टाइमनि थाखाय बैसागो फोरबोखौ जों फालिनो लादों। बेवहाय दिनै सानसेथिनिल' जों हाबाफारि लानानै जों खुंदों फार्स्ट टाइमनि थाखाय। मानो होनोब्ला जों बैसागनि प्रथम सानाव जोंनि बे खंखरपुर ओनसोलाव मोनसे गिदिर फुजा जायो। रायजोफोरा हयथ' बहुतानो मिथियो। आद्या शक्ति श्री श्री मा महारानी फुजा होननानै जायो। बेवहाय जोङो बे पन्सायतनि आन्डाराव गासैबो बेवहाय जत' हिन्दुफोर समाजनि रायजोफोर दङ। बेवहाय सुबुंजों हारिजों खोथा गैया, बयबो लोगो नांनानै जों बे फुजाखौ खुङो। बेनिखायनो जों बे समाव समय मोनैलाय जोङो बैसागो फोरबोखौ जों खुंनो हायाखै। बेनिखायनो दिनै जोङो बैसागो लास्ट दिनै बे दानाव बिदाय होनायबो जाबाय, लोगोसे जों बे बैसागुखौ बरायनायबो जाबाय। सुबुंनि बोथोरनि गासैबो दंफां लाइफां दाउस्रि दाउला एम्फौ एनला गासैबो बिगुर गुस्लायनाय दंफांनि बिलाइ गोदान नुजानाय बेफोरखौ लानानै जोंनि गोसोफोराबो उत्साबल जायो। बेखौनो जोङो बयखौबो लानानै जोंनि बे जग्रबसे बर' हारिफोरा दिनै जोङो बे हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारि लानानै खुंनो नाजादों। बेवहाय जोंनि बे खाथि खाला थानायफोर बिभिन्न जाथि प्रजातिनि बयबो सुबुंफोरखौ लेंहरनानै जोङो मोनाबिलि समाव रंजा बाजानाय मोनसे हारिमु आफाद लाखिदों। आसा खालामो जोङो बयबो रायजोफोरनि मदद मोनगोन। आरो दा दिनै जोङो सानाव जोंनि बे बैसागो फोरबोनि फिरफिला बिरहोनायनि उनाव एसे गेलेनाय मानाय गथ'फोरनि, लोगोसे जोंनि बुरैफोरनिबो दिरुं बोलायनाय नाना रोखोमनि बेबायदि खेला धुलाबो जालांबाय। दा जोङो सानावनो जोङो जानाय लोंनायनि माबाखौबो लाखिदों, लाहार फाहारखौ खालामदों। इतिमध्ये जोंहा जानाया सोलिगासिनो। गामि दरनैनि जत' बे एरियानि मानसिफोर दङ, बयखौबो जों लानानै बेवहाय मोजोमसे जानो थाखाय जों बेबस्था खालामदों। बेवहाय धोनि गरिब गैया। जोंनि गामियाव जत' जि मानसि दङ बयखौबो लानानै जोङो खौसेथि जाहाथे हासि खुसि रंजा बाजा दिनैनि बे दिनखौ लोगोसे बे बोसोरखौ जों बारग'लांनो हायो। बेखौनो जों इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनैनि जोंनि बैसागो फोरबो खुंनाय बे हाबाफारिया जाहाथे मोजां मोजां जाफुंलाङो, बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै नोंथांमोननि बयनिबो मदद नागिरनानै जों दिनै बे हाबाफारिखौ खुंनो नाजादों।